Ma bisil lo tau orang ma em. Hello guys, good morning. Ngày từ này về tủ lạnh phải uống mát, tomato जों tomato जों एवनोसै ओमफ्राय दा मा ओंख्रि संनाय जायो नायनोसै र' फिस माथानिफ्राय जेसफोरखौ स्टक दोनलांनायाव लाना फैखाबाय दिनैनि ओंख्रिया मुदुफुल आलु लाब्रा अमा नारदों पियास सामब्राम गुफुर बानलु हाइजें होजोबखाबाय ओरैनो हालदै नोगोर गरम लाजाया ओंख्रि संगासिनो दं अमा बेदर एवदों साइज जाहांबाय नै टमेट' होसनाखै दाबो टमेट' होसनबाय ओइ हारा लाबोखाबाय नै बेसेबांबा गिदिर हारा जाग्राबो दं जोंना जाय बिदिखौ बेगें लाबोखाबाथाय जाखालाबो बेदरा बेगें नांथारगौ नै बेगेङा गिदिर गिदिर दंखायो दा अखाना जानोसैलाय आखाइ साबाबो ओंख्रि संगासिनो दंलै ओंख्रि मोनसै मा बिसिल' दावरावब्रा मा एमजे प्रिथि भिउस बारायनायनि आं नांलायनोसै बुलायनो सानदों जाफ्लादों ना मादोंसो बेसाराफोर गैया जोंसो जाफानांगौ बिसोरखौ फोरोंनानै फार फरसिम माने दिहुनबाय सासे ओमफ्राय जालालै बिसिनिल' दावराव मारै जाखो स्टारलिनाया गोमालायबायसो बेसारा बबाव थांखोथाय नायनो लुगैबाबो नुला बेखौसो ओमफ्राय दैया नायनायनि र' संख्रि नांदों नाङाखै बरिया संख्रि नांबाय बानलुआबो ज्रोम ओंखाम जानो नागिरबायलै ओंखाम जानो नागिरबाय मोस्रोमफ्रा माबायदि बेदर जानाय बेगेंखौ लांफैनो नागिरदों नै लाना थांगासिनो दं माखासे ओंखाम जाबायलै मुदुफुल आलु गोथाव जादोंथ' ओंख्रिया बरिया 1:05 जाबाय स्कुल गलाय टाइम जालायबाय स्कुल थांगासिनो दं नै दै गुसु लायदों थान्दा ओंखाम हैनानै टिउसनाव सोना फैनोसैलाय डाइरेक्ट दै लायदों A few moments later. दामबिर मोनाव फैदों जोंहा मोनायाव दसे बेरायफैदों Hello guys, good morning. Hello guys, good morning. मोनाबा जाबायलै र' गुवाहाटि बाजाराव फैदोंलै दिल्ली मार्केटाव जोंनियाव गसाइगावआव 8:00 बाबो सोलियो बेवहाय बाजारा फिस माथाया बन्द' जाजोब्बाय दाउ बयलार लांफैदों आंनो